जोंनाव गोलैजोब्बाय मानसिनाव होसिनजोबदों आरो खर'आव नाङाखै दा नायनाया नाङाखै सासेयाल' थैहाबदों गथ'आ हेल' लोगोफोर बरायबाय दिनै गोदान भिडिअ दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बाजारनि साहा बान्दुगुरि फरेस्ट केम्प एटासआव थानाय आदा दाबारुनि न'आव थांगासिनो दङ दा दाख्लै बावैसो बारहुंखाजों बिना मोनसे हाइवे न' मोनदोंमोन दा ओरैबायदि फोल्लाब फोथाब बे सिमेन्ट लुनाय दाहलाय होनाय इन्जुरानो गिसिखानानैहाय गोलैदेरजोबदोंनो दा फिसा फिसौ थैजोबनोसैमोन जाहैदों दा आंखौ लिंहरदों ओमफ्राय दा माबायदि जादों आङो नोंथांमोननो एसे एक्सप्ल'र खालामनानै देखायनोसै दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो बुजिगोन आरो मा रोखोम जालांदों अब्ला नायलांदो ओमफ्राय दा नैबेयावबो नायदो आदा दाबारुनि न'आ एकदमबारे अबस्थायैखा आरोखि गुलाब गुथाबखा ओमफ्राय बेजों लोगोसे दुखुनांथाव बाथ्रा दाख्लैसो मोन्दोंमोन सिबाय हाउजिंआ ओमफ्राय दा गुलाबखा जाहैदों ओमफ्राय आं मा जादों एसे बिगोमानावनो सोंनोसै आरोखि ओइ आदा दाख्लै मा रोखोम जाया हाउजिंआव औ बे ओरै सोनाबनि हाथिसर फैबाय नालाय औ ओमफ्राय थिंखौ गोजौ बुखुबाय दा औ ओमफ्राय इथा गैया ओरैहाय न' बिथोराव गोलैजोब्बाय औ जोंनाव गोलैजोब्बाय मानसिनाव होसिनजोबदों आरो खर'आव नाङाखै दा खर'आव नायनाया नाङाखै सासेयाल' थैहाबदों गथ'आ फिसा फिसौने दंमोन जाहैबाय खुनुरुखुम बासायबाय उसुरनि अननायाव दाबो स्कुलाव थांनो हायाखिसै बिजि होगासिनो रिना डाक्टारनाव बाजै रिनानावनो होगासिनो ओरैबायदि जाखादों ने ओमफ्राय दा जों साब्रैबो थैजोबोमोन गासिबो जिरायनानै जौ लोंहां जादोंमोन जोङो बैसागोनि बे दाख्लै सुक्रुबारा बोसोर गोदानखौ फुरानाखौ बिदाय हरबाय दा बैसाखां एरखां फैबाय ओमफ्राय न'आव एफा लोंफैनायावनो 7थासो जाबायमोन दां हरनि एसेयावनो बे बार अन्थाइया फैनानै बिदि जाबाय बिसिनाबो गंनै गासिबो गंनै गंनै जोबोरैहाय जोंनिजों आदसा बिदि बायजोबखादों साफाजोब अब्ला आं दिन्थिनोसै एसे न'फ्राखौहाय मा रोखोम जादों आरो ना ओमफ्राय न' गोदानाव उन्दुजेनबायमोन ने आदा उन्दुनाया जों ओरैनो नैबे माबाबाय नालाय बहाय उन्दुहैदोंमोन आरो बार ओमफ्राय बोरैजों गुलाब थांदों होनदों बेलाय बे थारमाने नैबे गोजौना आसखायैनो गोलैदों आरो ना नै इथाफ्रा गासिबो नै एलायनो बेबो गोदोजोबदों आं बाव जिरायदोंमोन बाव माने ओरैनो बनानै दुथोदोंमोन नालाय दा नैबे आसखायैनो गादों आरो ओमफ्राय बेयाव आथाखौ मा रोखोम होदों जेनेबा बेयावहाय रड होआब्लालाय बे आसखायैनो गोग्लैखागोन माथो बयनावबोथ' रड होआखै होनाया एक्सुवेलि निजेस' गावनिफ्राय होदेरोब्ला मोजां आरो बायसान्सआव नै बेबायदिमोन आरो बियो माने खेबसेनो गोलैदों आरो एक्सुवेलि बेयावहाय रड होयोब्ला सेफटि जागोन आरो जेनेबा दा बेबायदि आरोखि दा एसे गिखानांगौआनो जेनेबा जिथुनाखि दानि माखासे हाउजिं हाइवे न' मोन्दोंना बियो माने बे गेजेरावहाय रड गैया नालाय ओमफ्राय दा बायसान्सआव जुदि बेबायदि गोग्लैयोब्ला बिराद रिक्सनि खोथा दं आरो ना ओमफ्राय नैबे साफा गिसिखाजोबखादों ने ओमफ्राय नै इथा गोलैजोब्बाय नै बेबायदि आरो गुगाजोब्बाय स्रयल' गोलैजोब्बाय नै ओमफ्राय एक्सुवेलि मिस्ट्रिया एसे मोनसे मिस्टेक मावदों आरोखि नैबे खुन्थियाया गेजेरावसो थानांगौमोन आरो ना दा गेजेराव खुन्थिया गैया दा एक्सुवेलि बे न'आ हाइवे न' आरो हाउजिं मोननाय ओमफ्राय नैबे खुन्थियाया गेजेराव थानांगौमोन आरो मुदायाव दा बेखौ माने बियो साइडआवसो होदों नै दा बेनि थाखायनो बेयाव जुदि गेजेराव र' थायोमोनब्लाथ' बा खुन्थिया थायोमोनब्लाथ' जेनेबा बे गोग्लैयाबो जानो हागौमोन दा बिनि थाखायनो नैबे इथाया गोग्लैनाय जाबाय आरो जेनेबा नै दा ओरैबायदि साफा ओमफ्राय दा बारा अजाखिसै दा ने आब' दे ओमफ्राय नै बेबायदि गोलैजोबदों आरो नै ओमफ्राय नै ओरैबो ओरैबायदि गावलाजोब्बाय आरो ना नै क्रेक जाजोब्बाय आरो गासिबो नै एकदम थपलेट जाजोब्बाय आरो बियो